बे समावहाय नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनैहाय जायफोर जोंनि बिपिएफ दोलोखौहाय मोजां मोननानैहाय जयनिं लाफैबाय बिथांमोनखौ बे चेनेलनि गेजेरजोंबो आरो हामबाय होननायखौ जासिहरदों। लोगोसे जुमदार कनस्टिट्युन्सिनि सिङाव थानाय जेसेबांखि रायजो राजाफोर दङ बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बे फुंनि समावहाय जासिहरबावनाय दोनबाय। बे समावहाय आङो दिनैनि जायफोर जयनिं लाफैदों आं जायगाखौ बुंला आरो आं मानसिफोरखौबो खिन्थानो सानाखै। मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनावहाय केडनिपिं बादिसो बिथांमोना खालामबाय थायो। थारमाने बयबो मिथिगौ दिनै इउपिपिएलआ मा मावदों मावाखै आरो बिपिएफआ मा मावदों मावाखै बेखौ पाब्लिकआ बयबो मिथिगौ। दा बेनिखायनो दिनैहाय फिउचारावहाय थांनानै थानांगौब्ला बिटिसिखौ रैखाथि होनांगौब्लासो जोङो थांना थानो हागोन। बे नोजोरखौ बोनानै गासिबो जनगोष्ठिया ट्राइबेलानो हक नन ट्राइबेलानो हक गासिबो जनगोष्ठिया दिनै बिपिएफनि फारसे अननायखौहाय दिनैहाय होदों आरो दिनैहाय बिपिएफ फारसे बयबो आग्रह जानानै जयनिं लानो दिनैहाय आवग्रिना फैगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैहायबो गोबांथार जयनिं जानांगौ दंमोन, खिन्थु दिनै पसिसनसोल' जाबाय। खिन्थु जोंनि डाटा बादि गैयाबाबो नोङो 40-45 जनसो दंमोन। नाथाय बिथांमोनखौ अरुनदयनि नाम लानानै बिथांमोनखौ गारियाव थिखोनानै लानानै थांबाय आरो लब देखायो बिथांमोना बिरादनो थाखा फैसानि। जोंहाथ' सरकार गैया जों मिथिगौ, नाथाय जोंखौसो उल्था बिथांमोना ब्लेम खालामो जे थाखा फैसा होनानै दं खालामो। मालाबाबो दिनैहाय जोंनाव जयेन लानाया थाखाजों नङा, बरंस बिथांमोना सहायसो खालामनो होनना फैदों फिजिकेलि आरो दिनैहाय फाइनेन्सियेलिबो। जोंहा जिहेतु सरकार गैया नङा होमबा, दा बिथांमोना गावसोरनो आवग्रिनानै दिनैहाय पसिसन दिनैहाय जयनिं दिनैहाय जोंखौ जोंनि बिपिएफखौ मोजां मोननानै दिनै जयनिं जाफैदों। दा बेनिखायनो बिथांमोननि महरखौ आं देखायनो सानाखै, नोंथाङा स्क्रिनाव होबानो जाबाय बिथांमोनखौ जे उननि पिक्सारखौल' बिथांमोननो देखायथों। बिसोरखौ सिनायथ' खालामनानै अब्लाबो बिथांमोना हयथ' न' थांनो नाजाबावगोन, बिसोर थाखा जासिहैगोन। मानोना बे मा होनना बुङो बिसोर 5 बोसोराव खिन्थु बिथांमोना बिसोरनि दुख सुख मालाबाबो खबर लायाखै। खिन्थु इलेक्सन फैलायबाय, दा बिथांमोना जे जायगायावहाय दिनैहाय 100 जायो बेखौबो 500 जासियो दिनैनि दिनाव। नोंथांनि बादिबा इउपिपिएलनि मानसिया बिपिएफआव जयनिं जाफैनायखौ इउपिपिएलआ गावसोर बुरखाय हैनानै जयनिं खालामफिनो नामा? निस्सय एखेबारे दिनैहाय जयनिं जादोंबा गाबोननो थारमाने अखा थमब्लेटबाबो नेयो बिसोरो, ओरैबायदि फाग्ला। अखा थमब्लेटबाबो बेखौ लोगो मोनागौ मानि थाबाय थायो बिनि न'आवहाय आरो बिथांखौ जबरदस्ति थारमाने जयनिं खालामहोफिनगोन। नाथाय आरो अखानायै जोंनो फन हरो बिथांमोना जबरदस्ति प्रेसार खालाम जोंखौ जयनिं लाहोफिनबाय। अब्लाबो खिन्थु फैबाय थानाय समावहाय भटआ बिपिएफनावनो थांगोन। मानोना जों नुजोबखाबाय मिथिखाबाय जबरदस्ति बे नोङो गोबाब ओंख्रिखौ बोरैहाय जाबाय थानो थिननांगौ नङा होमबा। दा बेनिखायनो बिथांमोना एखेबारे बे बयबो दिनैहाय रायलाय सोलायलायो नङा होमबा। गोखै थाइजौखौहाय बिसिबां फाननो होनलायनाय, थिग बेबायदिनो बिथांमोना बुजिजोब्बाय मिथिजोब्बाय हिसाबैहाय दिनैहाय बिथांमोना गावसिनि मुल्यबान भटखौहाय जेसेबां बिसोरो जोंनाव जयेन लानायनि उनावहाय थांफिनना जयनिं खालामबाबो भटआ खिन्थु इउपिपिएलनाव गोग्लैया, बे एखेबारे क्लियार खोथा। जयनिं खालामफिननायखौ नोंथाङा मा बुंनो गोसो इउपिपिएलनि ना दे बिथांमोना दिनैहाय जबरदस्ति गोसोआसो मेन। दिनैहाय जिनिसा आंनो थाखा होफैबाथ' आंबो लागोन माथो इउपिपिएलनिफ्राय होफैथोंना बिथांमोना। आंथ' आंनि जेसेबांखि जोंनि कर्मिफोर दङ बे उसुबिदा समावहाय एसे एनै होनायावहाय होबालाय मानो लाहा जानांगौ नङा होमबा। दा बिनिखायनो दिनै बिथांमोना जबरदस्ति जयनिं खालामहैथों। आंथ' दहाय होनबायना बिथांमोना जयनिं खालामबाबो बिसोरो मानसिखौसो मोनगोन, गोसो आरो भटखौ मोना बिथांमोना, मिथिबाय। क्लियार खोथा बियो। जेसेबांखि दिनै बिथांमोना जबरदस्ति जयनिं लाफिनगासिनो दङ, आदिबासिनिफ्रायबो मोना बिसोर, राभानिफ्रायबो मोना बिसोर, माइन'रिटिनिफ्राय मुस्लिमनिफ्रायबो मोना, बर'फोरनिफ्राय ख्रिस्टाना हक मानगोनां नोङो बाथौ समाजनि ब्रह्म समाजनि जेसेबांखि हिन्दु समाजनि बिथांमोननिफ्राय भट मोना बिथांमोना मिथिबायना। दिनै बिपिएफ हाग्रामा महिलारि सारखौनो दिनै फिन चिफ दिनै खालामफिननो थाखाय दिनै रेडि। बिपिएफ सरकार गैया नाथाय खालामफिननो गोसो होगासिनो दं रायजो राजाफ्रा, बेनि सायाव मा बुङो? ना दे दिनैहाय नोङो जों बयबो मिथिगौ मिडिया खागज दिनैहाय पेपार खागज दिनैहाय ओंखारदों। दिनैहाय मिडियाफोरा दिनै बुंदों, रिपर्टारफोरा दिनै बुंदों आरो बिथांमोन बुंनाया दिनैहाय ग्रासरुट लेभेलनि एखे ग्रासरुट लेभेलनिफ्राय दिनै रिपर्ट लानानैसो बिथांमोना दिनैहाय मिडियानिफ्राय दिनै बुंदों
निउसफोराव दिनै बुंदों जे दिनैहाय BPFआ सरकार दानो फैफिनगासिनो दं होननानै माब्रै बेलाय नोङो पाब्लिकफोरा दिनैहाय बयबो खुगायाव गोसोआव बुंगासिनो दङ BPFआसो मावदोंमोन BPFनि कमिटमेन्ट जेखिनि खोथा होनाय बियो एखेबारे नंथारगौ सैथो आरो दिनैहाय कमिटमेन्ट बादि खामानि मावबोदों जिर'निफ्राय दिनै स्टार्ट खालामनानै फैयै दिनै मोनसे परिबेस मोनसे महराव दिनै BPFआ लाबोदों बेखौ दिनै बयबो जनगोष्ठीया मिथिगौ दा बेनिखायनो दिनैहाय नैबे 5 बोसोर सोलिदों UPPL सोरखारा बियो मिसुलिया होननानै बयबो दिनै मिथिदों निउसाव पेपाराव कागजाव दिनै बुंदों प्रमद बर'आ बा जेन'बा UPPLनि जेखिनि खोथा होनाय बियो दिनैहाय मिसुलिया बेनिखायनो दिनैहाय ट्राइबेलफोराबो दिनै 30%ल' माबाखौहाय UPPLखौ मोजां मोनग्रा जाबाय आरो आदार कास्टआथ' 80% प्रमदखौ मोजां मोना 60% 70-60% दिनैहाय BPFखौ मोजां मोनदों ट्राइबेला आरो 80% दिनैहाय आदार कास्टफोरा BPFखौ मोजां मोनदों दिनैहाय बेनिखायनो बेखौ रुजुना नायोबा 100% डेफिनेटलि दिनै BPFआ सरकाराव फैबाय बेखौ रिजायनासो दिनैहाय निउस पेपाराव दिनैहाय बुंबाय थादों जे 100% हाग्रामा महिलारि सारा फैबाय थानाय सेप्टेम्बर इलेक्सनाव देरहासार जानानै BTCनि सासे चिफ जाफिनगोन बिथाङा बेखौ दिनैहाय मिडियानि दुवारै दिनै फोरमायबाय थादों आरो बियो खाथां बेजों बुंनाय नङा बियो मानोना जोंनि भट नङा रायजो राजाफोरासो दिनैहाय जोंनि चिफ बानायगोन रायजो राजाफोरासो सरकार बानायगोन बेनिखायनो रायजो राजाफोरनि मतामत रायजो राजाफोरनि दिनैहाय गोख्रोंथि मोनसे थांखि बियो दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारा चिफ जागोन आरो BPFआ सरकाराव फैगोन बे 100% बेयाव खुनु डाउट गैया UPPLआ सरकार दानाया 5 बोसोर फुरा जानोसै दासिमाव माबायदि जौगानाय लाबोदों होननानै नोंथाङा बुङो दिनैहाय बयबो दिनैहाय बुंबाय थादों नंगौना नङा जोंथ' मा UPPLनि सुबुंफोरानो दिनै बुंबाय थादों मेम्बार्सफ्रानो बुंबाय थादों जेरैबायदि खोथा होदोंमोन टटेलि थारमाने फेलार जिर' बिथांमोना दिनै बुंबाय थादों जे 5 बोसोराव BPFआ मा मावदोंमोन जोङो 5 बोसोराव मा मावदों बेखौ जोङो होनो थांगासिनो होबानो जाबायना नुगासिनो दंथ' जोङो जों नायनोसो दिनै नेगासिनो दं होबानो जाबाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु दिनै जोङो नुदों नोंथांमोना दे दिनैहाय अरुण'दयनि खोथा बुंबाय थायो अरुण'दयआथ' नोंथांमोननि नङालै नङा होमबा दिनैहाय न'नि खोथा होनबाय थायो नोंथांमोना न'आबोथ' नोंथांमोननि नङा बे सेन्ट्रेलनिसो होमबा नोंसोर मा मावदों दिनै जों मिथिनायावथ' लामा सामा बेथ' मा दिनै जिखिनि कयेकथा लामा जादों बेखौनो बिराद क्रेडिट लायो बिथांमोना दिनैहाय मा होनना बुङो बेखौ मबाइलाव दिनैहाय बिभिन्न धरनै दिनै बानायलायनानै बिसोरो हगारो नङा होमबा नाथाय जोङो दिनै जिखिनि मिथियो गुडवेल जेखौ CMआ हरदों 500 मा होनना बुङो 1000 कोटि जाबाय BTCआव हरनाया नङा होमबा बे गुडवेलजोंसो दिनै कयेकथा लामाया जादों आरो बिनिफ्राय आसाम मा होनना बुङो लामा ना मा आसाम माला मोनसे प्रजेक्ट बिनि दुवारैसो दिनै जादों खिन्थु BTCनि जेखिनि थाखा फैदों 850 कोटि बियो मा मावखो जोंथ' दिनै नुवाखै नङा होमबा जेबो नुवाखै आरो न'खौ लाना दिनै बिथांमोना दानगोन मागोन होनबाय थायो बिथांमोना मा न' होबावनो हागोन सरकारानो बिसिनि जोब्बाय दिनैथ' बुंदों जोङो सरकारा अलरेडि जोबखाबाय मानो होनना बुङो फाइनेन्स पावार गैयाब्ला नोंनि बाजेटआनो दिनै गैलाब्ला नोङो सरकाराव थानो मा लाब दङ बेथ' लेंग्रा लेंग्रि जानायफोर बादिसो जाबायना नङा होमबा नोङो मावनो हाया नङा होमबा दा बेनिखायनो दिनै बिथांमोना दिनैहाय जिखि बुंबाय थाया मानो दिनैहाय बिथांमोनखौ दिनै जिथु 100नि गेजेराव जिथु % होनांगौबा आंनिफ्राय 5% आं होनब्लाबो होनबावगोन 5% सोरबायाथ' 2% होबावगोन होनब्लाबो आं होनगोन 5% मावदों मावाखै नङा एसे एनै 5% बेखिनि आरो दा बिथांमोना मिटिङावनो हक मिडियायावनो हक 17 बोसोरनि खोथा लाबाय थायो बे 17 बोसोर बिनि सायाव मा बुङो बेखौथ' जोङो लाजियो बेखौ जोङो लाजियोसो मिथिबाय मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गावसोरनो मेगन दङ नङा होमबा बिथांमोना मेगन दं खोमा दङ आथिं दं आखाइ दं मेगनजों नुदों बिथांमोना 17 बोसोरावहाय माबादिमोन आवगाय 17 बोसोरनि सिगां नङा होमबा BTC एकर्डनि सिगांहाय आन्दालन समावहाय बेसेबांदि नोङो दालांफोर जिनिसा जिफोर दंमोन नोङो दंफांनि बेफोरबो सावजोबदों स्कुल कलेज सावजोबदों आन्दालन समाव नङा होमबा जोंनो नांगौ बड'लेण्ड नङा होमबा बिनि थाखाय गासिबो संहार जाजोबदों खिन्थु BTC एकर्ड बे एकर्डआ नों BLTनि दुवारैहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव एकर्ड जानानै बिनि उनावहाय दिनै माबादि डेभेलप जाबोदों जों बयबो मिथिगौ 17 बोसोराव दालां गैयामोन जादों स्कुल कलेज गैयामोन जादों लामा सामा जादों नाथाय आं दिनै बेखौसो बुंनो नागिरदों नोंथांमोना दिनै मेगनजोंहायबो नुब्लाबो नुवाखै बादि दिनैहाय खाना बादि नङा होमबा दिनै नोंथांमोना बे लामाजों थाबायगासिनो दङ नङा होमबा लेंग्रा बादिसो मोनबाय आं नोंथांमोनखौहाय माजों थाबायदों
नोंथांमोना दिनैहाय मोनसे फिसा लामा बानायनायखौनो बिराद गिदिर नोंथांमोना देखायो आं दिनै बेखौसो बुंनो नागिरो नोंसोरो दिनै खयथा ब्रिज बानायखो आरो जिथु हाग्रामा महिलारिनि सारनि दैदेननायाव जेबो जायाखैबा नोंथांमोना ब्रिजजों दा थाबायसै लामा दैजों नोंसोर बाज्रुम थाबायलां नोंसोरो लामाजों थाबायबोदो ससे जेब्लानो ब्रिज मोनो दैजों नोंसोर बार नङा होमबा गारिखौबो दैजों बारहो आरो साइकेलखौहाय गोजौआवहाय फाफ्लियाव लानानै बारहो मानोना लाजिनांगौ जेबो मावाखै नालाय खिन्थु जेसेबां ब्रिज नुदों बे गासिबो हाग्रामा महिलारि सार बानायनाय नङा होमबा दा बेनिखायनो दिनैहाय नोंथांमोना जेबो नुवाखैब्ला ब्रिजखौबो दानोसै ओंखायनो जाफाव दैयाव बारसोमनानै बिथांमोना बारलांथों रायमनानिफ्राय बा संकसनिफ्राय जुमदारनिफ्राय डाइरेक्ट गसाइगाव खयथा ब्रिज दङ खयथा इउपिपिएलआ मावदों बेखौ सानदो नङा होमबा ओमफ्राय बिनिफ्राय बै नोङो सिमुलतापुरनिफ्राय बै नोङो संकससिम खयथा मावखो इउपिपिएलआ बेखौ सानदो नङा होमबा जेसेबांखि खालि बे जुमदार ओनसोलल' नङा होमबा अभारअल नोङो बिटिसियावनो जेसेबांखि ब्रिज नुदों गिदिर गिदिर गासिबो दा नोङो बिपिएफ समावनो माबा बानायनाय हाग्रामा महिलारि सारानो बानायनाय नङा होमबा अब्ला दिनै बिथांमोना मा मावाखै होनखो दिनैहाय जिनिसा जेसेबांखि दङ दिनैहाय बयबो मिथिगौ गेस्ट हाउसखौथ' जों बयबो मिथिगौ बिथांमोनासो दिनैहाय इसिबां दिनैहाय जे जायगायाव सानाखैमोन चेन्नाइफोर बादियावहाय दिनैहाय दिल्लीफोर बादियावहाय मोननै गेस्ट हाउस सिलिगुरिफोर बादियाव बे सोरनि थाखाय नों आं बयनिबो थाखाय गासिबो बिटिसि ओनसोल जनगोष्ठीनि थाखाय बेखौथ' दिनैहाय हयथ' बिथांमोना दिनै लाजिसिंसिंसो इसिबां हा लाबाय न' लुबाय बिल्डिं बानायना होबाय बेखौबो दिनै रिफायरिं खालामना होनो हायाखिसै दुखुनांथाव बाथ्रा खुनु मेन्टेनेन्सआनो गैया माथो खालामबावगोन आरो दिनै बिथांमोना दिनैहाय गावनि गेस्ट हाउस बे गेस्ट हाउसखौ दिनै बानायना होनो हायाखै दस्रानि थाखाय भिजन 5 बोसोरनि सिगां भिजन गैया बे भिजन बानायनानै भवन मेन्टेनेन्स गैयाब्ला हारिया बोरै थांना थागोनलै भवनल' लुना बोरै हारिया थांना थागोन आरो बेथ' क्लियार खोथा भवनल' लुनायजों बोरै हारिया थांना थागोन मेन्टेनेन्सबो नांगोनथ' नंगौना नङा खिन्थु दानि गेस्ट हाउस एसे गिदिर गिदिर दङ बे गेस्ट हाउसखौनो दिनै मेन्टेनेन्स गैया जथै मथै ओरैनो दंलाजोबो होमब्ला मा मावाखै दिनैलाय बयबो मिन्थिगौ दिनै बेसेबां बुंबावनो बेखौलाय बेसेबां बुंबावनो बिथांमोनासो बेंगा बिथांमोनासो खानादै खिन्थु रायजो राजाफोर बयबो नुदोंबो खोनादोंबो बेनिखायनो दिनै बिपिएफनि फारसे ज' फैदों बिपिएफनि सायाव मोनसे फोथायनाय दङ आरो बेनिखायनो बिपिएफआ सरकाराव फिन फैफिनगोन बे 100%